Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय नै जोंहा सानैजों थांनो ओंखारबाय दिनै गासिनो दंलै शुटिंआव दिनै अलप एसे ब्लग भिडिअ बानायनो जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो औ आरो अलप एसे हाबला प्रेंक भिडिअ बानायनो नागिरगोन नोंथांमोना नायबाय थादो आरो मोजां मोजां सिख्ला नुगोन बेवहाय नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो फैदो नै बेबादि न' लुगोन आंबो हिटका नै बेबादि न' लुगोन आंबो लोगोन मा 100 बोसोरनि उनाव बेबादि न'खौ लुनाय जागोन आंहाबो मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक बेसे मोजां बेसे उदां हिट जाखायो दैज्लां बोथोराव बुलिबारियाव अख्रांनाय दावनाय दाव हालेवनाय ओमफ्राय नोंहा दिनै बेसेबां फुर्ति शुटिं खालामनो मोननानै बा फुर्ति जादों नामा नोंहा अफिसियेल शुटिं नालाय फुर्तिखौथ' नांखागोनानो बे माने ता मिथिगोन माने बेसेबां फुर्ति जायो बेसेबां फुर्ति जाया दुखुबो जानो हागौ आं मिथिया आरो बेखौ The next day दिनैनि भिडिअखौ नायबाय था जास्ट एन्ड जों दा माने शुटिंआव थांगासिनो दं एन्ड दायो जों सासे स्टुडेन्टखौ लानानै थांगासिनो दं एन्ड जास्ट थांबाय नालाय थ' भिडिअखौ थाबनो नायनो मोननो हागौ दिनैनि भिडिअ जागोन बागानिया अफिसियेल भिडिअ संनि माखासे बिहाइन्ड द सिनफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो जा हायो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौनो नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हासिगोन एसेबां खासबो नङा नोंथांमोना जुदि नायनो बरिं मोनोब्ला स्किप खालामनानै दाननो हासिगोन आरो मा जुदि नायनो गोसोब्ला इन्टारेस्टेडब्ला नायलांदो जों दा थांगासिनो आरो माबा दुधनियावसो थांदों जों लाना हांग्रोनो जोंहा सानै डेन्सार दङ नालाय बेहाय हिन्जाव सानै डेन्सार बेखौनो जों लानो थांगासिनो आरो आं जा हायो बेनिनो बिहाइन्ड द सिनखौ बे अफिसियेल भिडिअनि माखासे सिनखौ नोंथांमोना दिन्थिलांबाय थानो नाजागोन जुदि बे भिडिअखौनो नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो आरो मा होनो एन्ड दिनै फार्स्ट टाइम मख'नो नांदो एखाम दिखाम जायाहाय लेरा साले का खोपड़ी तोड़ साले का भिडिअआ सागे मासांबो जानो हागौ नैबे बिथाङा मानसिफ्रानि सिनायनो सिनाया नायलाय जामाखांखौ गासै जाया नङा आंखौथ' जोंलाय जों फार्स्ट टाइमनो आरो नैबे नोंसोरनो मोनसे बुस्थु जुखायनि नायबाय थादों बिथाङा जाबाय बे माबानि डाइरेक्टर डाइरेक्टर सार नायनाय जागासे फैलन ना जागासे जयो मेडाम खबर बर्तमान सेल्फी लेसे सेल्फी लेवा टीम Step push.
Three lop. One more. Go. Go. Karena जों नै फैदों नै मा होनदोंमोनखो गाजागान नामा मा होनदोंमोनलाय जों मिथिया दानिया सिमलिटला फैदों जों दानिया दं एबा शुटिं खालामगासिनो दं एबा लाल सारिनि भिडिअ खालामगासिनो दं जों नोंथांमोना नायनो गोसोबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो खालामद' तुथा जुदि थुनानै होआ बे नांनायानो नङा ओरै थुना होनांगोन बेयाव मोनसेनि उनाव मोनसे लकेसन चेन्ज खालामलां थांबाय थानांगो शुटिं बाथाय ओमफ्राय थांनोसै जोंहा नै आरो मोनसे लकेसन नागिरनानै जोबोर सान्दुं गोसामोनलै बे सानाव ओरैबादि मेंग्लिलांदों मोसानो बेनिफ्राय बेनि जा रिटेक लाबाय थानांगो खनसेयावथ' जायानो खनब्रै खनबा 10 बार गाहाम जालायो रिटेक लानाया ओमफ्राय बे जायगाया जोबोर समायना आरो सापात बागाना जोबोर गेदेर जोंनि गवालपारानिनो बेयो सिमलिटला होननाय मोनसे जायगानि आरो जोबोर गेदेरखा बे बागाना बेवहाय गोबां मानसिफोरबो दंखायो आरो बेवहाय सापात बागानखौ बेंथिंनानै नायथिंग्रा मानसिफोरबो बेवहाय गोबां मानसि दंखायो बेवहाय बागानिया मानसिफ्रानो बेवहाय बांसिन सापात खाबाय थायो आरो बागानिया मानसिफोरबो दङ बेवहाय मुस्लिम जायगा खाथि आरो बे मुस्लिमफोरबो दङ आरो बेवहाय मिक्स आरो बे जायगाया नायलांबाय थादो बायदिब्ला सफैबायमोन ओमफ्राय बेखिनियाव नङानो ओमफ्राय आरो नेक्स्ट बेवहायसो नै बेवहायसो लकेसनखौ चेन्ज खालामनानै बे जायगायाव नङा ओमफ्राय बे जायगायावसो फैबाय आरो बेथिं नङामोननो लकेसना एथिंसो ओमफ्राय बेवहाय फैबाय आरो जों जा मानसि नायखादोंना ओमफ्राय बे जायगायावहाय जोबोर मानसिफोरा नायदों बागाननि मानसि शुटिंफोरखौ बिसोरो बारा नुवामोन नालाय बे जायगायावहाय गामि सिंथारना ओंखायनो जा मानसि जादोंना नायनाय इथिं खारफाबाय इथिं खारफायो इथिं फैबाय आरो आंखौबो लालाय आंबो मोसानोसै इदि होनलायो फाग्ला बिदिजों जायो इथिंनिफ्राय इथिं खारफायो बेलेग लकेसन जासिगोन माबो मिथिया नालांबाय था आरो औ नंगौ नामा नंगौ नोंनि खोथायानो राइट ओमफ्राय आरोबाव नेक्स्ट लकेसनाव थांसै आरो जोंहा नायलांबाय थादो মানে ইটা জুতা সব লুকি না এটা নকৰে তেতিয়াহ'লে এইটো নহ'ব নালাগে ইয়াকো কৰিব নালাগিছিল নহ'লে চেম ড্ৰেছ ৰাখিব লাগিছিল তাতে ড্ৰেছ লগাই সেইটো বস্তুটো ধৰা